Alamak, saja rendah dirnan tabai, alah aku bagus rendah apa salah, bimai sana lagi salah. Rendah jirin terlalu sanze, karsunlah iban jabayna, aku bagus rendah. Salah bimai apa kuda? Gustiwa Spatman angkut salah burkai labai salah. Apa? Labu belang nih. Hama tu labu ke apa? Bina, apa yang senda? Apa? Cuma labu lagi kemba? Buru? Ayy. Apa ni bu ini memang kun labu nak mui buku. Apa ni? Mungkin ni, dengan selalu nak kau, namun mui baca lagi. Tahu sebenarnya kau enggak kelas bukan? Ayy, bisa mak kau sebisa dia bermain dengan lagi orang ikut thor. Phagla nablan makai dengar. Nung salah mama jion di lah jom mana pergi dong. Sebut hal lagi lap sabar guna. Hama tu jahe. Lah tungsi. Nengasah kapan ni mau lakukan jambi hapang. Phagla nabla, jauh jauh sampai muka supaya phagla. Aku ibu sedang dah kena ngai, phagli dau sini lai, lagi orang ikut thor. 60 बोसोर जाबाय Ayy, mata taruh bosoran saya ke ibu ayy. Raja belah humbai sebiar lah buat dan mau nu. Mau cakap, soalnya cari bumi terpas tak kabina. Nah apa? Oh apa oh? Cikdong. Cuma lah ada apa? Cik. Ni terpas apa dah hunjol anak kuna ma? Hah? Orang ni dia mana dia? Kamu ni pergi mana mana ngatai? Lah sini orang mak. Soal hendak kula apa ni biar naik thar ni biar kuro. Ang thakkan anak lagi gaya. Dia jauh thar dengan yang tu. Kau gua. Ang thakkan anak soal kula apa ni mulai? Hah? Lagi mulai. Ni dasar. Ay, ang ni kau mana sekolah ni ha? Hama jah. Ang ni sebiar. Ang ni sebiar pun lagi macam mana dia? Tunggu. Lagi ada apa? Siapa yang berani? Lagi ni mana sih? Jauh sebelum tanya awal bibi cina ngayu. Masa ni sampai bersak bercibilai. Nunggu saya si hayam tu. Nung si kurang tahu kisling. Ang ni abang injawa sita ni mana? Sita. Ang ni tahu tu sana mana? Sita. Anang bata. Sita. Ang ni abang injawa ni anda juga. Nung nak salaya, metric exam jebnai logo angku laban hendengmen. Dana hone maba kang jejeb kusul labu bai. Mari tu sana bal gotona peralai. Nung halai undai kigor le nung zai ni, masani hejau karsun pun jangan ngai. Yui, baraba. 아유 사면 장난 소리나 Ayu, lagi nurung ya. Ang ni pregus tu nani pasal ni buru. Malah ni buat pasal apa saja kang lai. Nungsa ni betul saja datang. Lah sini burung ah. 예 말이 사는 거 설렘 부는 소나를 Nungan ni suna besok sih kelas semua sungkai ni sika. Hawa hang ni habis, guru sekolah ni payne. Mak nak rezeki kamu dah jom, lah siapa? Masani kun nai buat hari mujang terba. Sani bu takar tu miku ang ne lanu sigundang jima. Nih, pak lah berani nunggu jauh kita orang. Udah upai pun ada macam mana upai. Masih nurung oi. Ngapu ang terinya saya kami sabi sebundang man. Para dagang oi. Jima. Nung serjiki jalai ang jebu minta. Ang nei be huwa kono nanggo. Ara be aku lah ya ba. Nuni nempak kusula genang. Ang bukusi. Nih, pak lah berai. Lazim lah nengah. Ubi ni jauh lengi ni thoi kacar say. Lazim berai mau be
जालाय आरो हाबो लाखानोसो नोंखौथ' मोनखानाय नंला आङो नोंनि नोमफानाव थालांसै आङो आयौ आंनि फिसायनि आखाइजों हमनो नोंहा खमथा दंबावो थाथों सिगांनो बिमा नै नोंखौबो थाथों सिगां नै मोसारि नै थालांहोदो नामाथाय बिमा आं लाथारगौमोनलै गोख्रै न' सिङाव हाबनानै थायोबा थाहैयाबा लाजिनो रोङा नोंसोरो गोरलै गोरलाम आरो मानसिफोरा दा ओंखारखा आरो नोङो साला सासे जोगोन आं मिथिबाय गोख्रै दुगैनो थौ आयै आयै आइ खबर गैया दबर गैया सफैबाय नोङो ओइ फन हरदोंमोन आं नोंसिनाव फनानो नाङा क्लास गैथ'यैखाय फैबाय आङो बुंदोंमोन फैनाया मोजाङानो जादों दे आइ नोंनाव फनसो हरनो नागिरखादोंमोन आङो जिरायथ'दो आइ दसे रेस्ट लाथ'दो गरमथार लोमजाथारबाय माथो र' आइ नों लायनाङा आं बिहरनि ओइ बाबलु बोदोन दै लाबोलाय मानसि फैदों नै थांबाय जाबाय थागोन माखौ दावराव जाबाय थागोन फाग्लि बुरि बेलाय सोर जालायखो आयै दहाय फुङाव थफि फैनाया मालाबानो बिबार गावदांफोर बायदि गेवलांथारबाय नामा नोंहा मा बुंनांगौ दारि दारि मुङा आंखौ बिदि जालांबा दामोनखा आयै फामलु बोदोना माथो थिनदावनो हायै जाथारबाय होनबा बियो दै गिलासै लायना नों बाजैनो दै लायनो मेसिन दं नोंस्रा ओरैनो बाहा खनसेनो हाया आखाइ सायो मेसिन नांलायबावगौनो बेनो न'खरखौ नायालासिनो माथो खारस'फैया लाजिनो रोङै हिनजाव मा नोंफान्दा हाबा जाफैया नोंलाय बेयावलाय खनसेनो हायाबा आलुनिसो हिनजाव आरो आंनो माथो खिन्थाहराखै खिथाहरनो सानदोंमोन आं आइ नोंखौ फैग्रोबाय नालाय ओंखायनो खिथाहरस्लाबनो हायाखिसां खिन्थाहरखाबानो जायोमोन मेसिन नांलायबावगौ नोंना मेसिन नांलायबावगौ लाजिनो रोङै बेसे गिदिरनि फिसा नोंलाय माथो खारखाबोआ गलाम हमखानानै सिखा खारफाना बोबाय दाना मेसिननिसो दावराव खल सेरनो हालाय माबायदि बिहामजो नोंलाय ओइ बुरि सालाय गोलाव बांद्राय खिन्थिं दामोदा आंखौ बांद्रायबो जुदा जाजागोनबो नोमफा नोङो खामानि मावनो रोङा दामानि मावनो रोङा बिसिबो फिसायबो जुदा जालायनो जाखो आंहालाय मा जाखो जाथों आयै जाथों बिमाजों फिसाजों एखे राय खुसि गोजा नोंसोरो रायलायखानो सम गैया फाग्लियाखौ थाव सोबाथाय उन्दै उन्दै हाबा जाब्ला फैनानै खायाखौनो आं बुद्रुनावफोरखौ गखादोंमोनलाबो बे फाग्ला गथ'आलाय जाला बुद्रुनो उन्दै उनला सिगाङाव ब्लाजाया उनाव ब्लाजाया नायनोसो हाया आङो बेफोरखौ बानायबाय थौ न'आव ड्रेस चेन्ज खालामहैदो गरमाबो सोर मा जाफैलाबायखो आंनि दाय गैयालै मा जालाबाय मा नै फाग्ला आंसो ब्रेक गैया साइकेल आं हगार होनखादोंमोन नोंनो हगार रोङाखै आरो थिगिनिमोन नामा माथो मायाव मा ब्रा जाफैजोबालाय मालाय आलो गोजोन उन्दुनायफ्राव बिहाबो जौ लोंनानै मा उन्दुलाबाय थायो बेन्सआव हामालै आइ गामिफ्राव ओरैनोबा नायल' जाल' सासे सानैल'सै जों बायदि लोंग्राफ्रानो दा बुंलाबायसैलै जों ओरैनोबा सासे सानैल'सै लोंग्राफ्रानो जोलैनि आन्था थानांगौ जायो जोंबो हाथारला आं सानफ्रामबो मानसिनि मा फाग्ला मोनाखै नोङो दासलायसै गाहाम जायदो दे आंना बिफाङा जायोलै दे आइ नै जारौ नों आंखौ आरै जानाय नङाहाय बैसोआ आंनिफ्राय बोसोरसे देरसिन जागोन खोमा आंबो एसे उन्दैयाव हाबा जाफैथारदों मा होननो ओंखायनो
बुरि नुदों ओमफ्राय नोंस्रा माबा फानलु बरदों बादि हिनजाव गोदान फैदों होनलाय बेखौसो नायनो फैदोंमोन आं नोमाखौ लिंहरनोसै आयै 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 थांबाय हामा जाखो माबे आबो सिंगिनि फैदों आंहा बेखौ आदै थांबा फैबाय आंसो फाग्लि हामा जाखो दे साइकेला मानो गेजेर गांगां दोनलांहरखो जिराय नै माबा नोंहा माबा मोनदों होनलाय बिहामजो फानलु बोरदों बादि साय गोजानाव खानानै रायलायबाल दे बिहामजो मोनबोबाय होनलाय नोंहा मोनबाय जोंहा मोनबाय सिरि थाफा नोम्फा खिथाखो नोम्फा खिथानो माने बोरै नोम्फा खिथालायनांगौ मेला गाबोन मानसिफ्रानो आंनो सिगां बुंदों उमुगा बिहामजो मोनबाय होननानै माथो हिनजावाबो गोरलैथार होनलाय फाथो सिनायथां माथां आंना बिहामजोआ मोजांथार नायगौमोन आङो लिंहरसै गैया माथो मेट्रिक पास जालायनाय बिहामजो मोनबोदों अखाखौ बहा नुदों नोंलाय बहा नुदों जोंहा मोनबोखाबायना बिहामजोखौलाय नों सिरि था सिरि थाफा बुंना जानला मोनला फेक गारो बे गामिनि गोदाव सोराव बुंलाबायनायखौनो नोंहा खैलाबायबाय खोथा मोनसे खोनास्लाबनो हायै फुंदावला फैनाय लाजिनोबो रोंथ्राहाय बे हिनजावा जानो आब' माबाहाय मादै बुंनो थाङोबा नोंसा न'खरा सेरखाय बेरखाय जालांजोबखाबाय अर होनाय गैखाला सोरबा जौ फाग्ला फिसाजोआबा टाउनाव थाहैनानै आखलफ्राबा माबायदि गैया मा सेरखाय बेरखाय जादों आं दाबो दङथ' फैयाखैना हाफां सना आं सिरि थाखाबाय दलद थादो फिसायबो जौ फाग्ला गोदाव सोरावनो माबा फिसालायाबो सोरखुनि आयानो मेट्रिक पास जास्लाबनो हायै बहा कलेज फरायनो लंदांदां हिनजाव लानानै फैबाय ब्लड बहा इन्जिनियार बहा डक्टर जे दुगे दुगे होनोना बै समाव जोंनि जारौआ माबायोबा मा होनोमोनलाय ओइदाव फेल जायोबा दानालाय मानोथो मोनदों फाबा लुगि लुगि नाङोनोहाय मादै दानि जुगाव ओंखायनो फाब मावजाया मा सिबां खुगा बाल आयु जेरैना मेरिथार नंखागौ सिरि थाफा जेरावबो होनदेर सिखा मानसियालाय मास्लाब रागा बुंनो हाथारगौसै बुरि मानसिफोरजोंलाय आजां गाजांनो गावखौनो गाव माबा टाउन सहराव थाहैनायखाय जि लेखा गोरों जादों सानथ्राखि बियो जायाफ्रामानो मा साख्रि मावो बिए फरायनानै नायगोनहाय आङो हाबा जाद्लायदो औलेहाय नोङो हाबा जाद्लायदो बुरिबायबो बिनिसो लोगो बे नांथार फैनायखौ नुवाखै मा होनो नैहाय जाराव खेला नङा मोखां नायबा नोंखौ एसे गिदिर नुबाय गोरारानो जोंना सिरि थाबाय ओइ आइ नोंबो हाबा जाद्लायथारदोलै बयबो बिहामजोखौथ' एसे नायगौमोन आङो बिहामजोखौ नायगौमोननो बेखौनो जग्लिबाय गोथां बेखौ नै खोना गैलाय नोङो बाराखौ सुथारलां बेखौ जेला नोङो आंथ' सिरिखा नायहाय फैलाय थागोन नायथारा जुलि जा बुरि थानाय बेखौ नाय साइकेल गाजागोनहाय आं लंबाय सानबायसो मानसिया मोजां आयु मा बुलायनो बायखोब्रालै गावजों गाव बुलायनो हामालै बिमा हामालै आयै बिमा बिसि गोबाव जाखो नेनायालाय ए दे माथो नोंसिना फंबाया हिनजाव लाबोबायनो औ लाबोबाय आंबो मिन्थियाखैमोन न'आव फैनायनि उनावसो मिन्थिदों आंबो मा न'खर जाखो बेलाय जेबो डिसिप्लिन गैयै बिमा बिफाया जेबो बुङा नामा नोंसिना एथ' उन्दै बैसोआवनो हाबा जानाय आं बिदिखौ बांद्राय सुखुवा आइ आफायालाय माथो मिथिगौ बिसिनि जेबो दाय गैया बाहाय मालाय लाबोथारनायखौ बिसोरलाय मा खालामनो हानांगौ मानो हाया जुदि न'खरनि गार्जेनफोरा थिगब्ला रावबो गथ'फ्रा बिदि लाबोलाबायनो हाया दानि गथ'फोरखौ सोरखौबा माबा मोनसे बुंबावनो हायो नामा मानो हाया जुदि न'खरनि गार्जेनफ्रा थिगब्ला रावबो गथ'फ्रा बिदि लाबोलाबायनो हाया हालाबबाय नालाय जोब्बाय बेखौलाय दासो बुंना माथो मोनबावनांगौ जाखो
नोंसिनि न'खरजों जोंनि न'खरजों हाजों आरो अख्रांजोंनि फारागलै जुक्ति थेवब्लाबो आं नोंखौ गलामनि फिसा होनना मोजां मोनदोंमोन नाथाय दा नोंसिनि न'खरा गनायजाथाव नङा बिफायाबो जौ फाग्ला आरो फिसालायाबो उन्दै बैसोआव हाबा लाबाय आं बिदि न'खरजों सोमोन्दो लानो बायो अ होमबा नों आंखौ गारनोसै फंबायनि थाखायनो औ आं गारगोन आंनि आरो आइ आफानि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय बिदिब्ला नोंहा आंनि सायाव एसेबो अननाय गैखाया ओंखायनो नंखायदायावनो आंखौ गारनो नागिरदों नोंजों आंजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला नोंसिनि न'खरजों सोर सोमोन्दो लानोब्रा गैला आं बाहाय गुडबाय आरो आंनाव फन दाहरसै दिनैनिफ्राय आरामसे गेम गेलेगासिनो बेयाव आंनोथ' मा नांगौ मा नाङा जेबो खेलखौनो लाना नोङो नै न'खर सिन्थायाव खोनादोंना खोनायाखै नोंलाय मालाय गेम गेलेना मा डिस्टार्ब खालामबाय थायोब्रा नोंना गेम गेलेयासै देरसिन संसार जानायाव आंलाय मा मिथिगौब्रा नोंहा फैफालाबायदों जानला हाबा लानो होनबाय थानानै फेक मोजां दां हरदोंलां साला आगयबा दस्रा सानजों गिलायनाय बायदिसिना थाबाय दानाबा हाबा जाखानाय बिदि जाबाय गावनो हाबा लानो होननानै बेवहाय फेक मोजां दां हरदोंलां साला आगयबा गोसोनाय समावबा दस्रा सानजों गिनानै जा रायहरोमोन दाना बिदि बुंबाय दाना गावजों हाबा जाफैखांनायखाय बिदि बुंबाय नोंखौलाय सोर मा बुंदोंमोनब्रा नोंनि बिदि बुंलायबाय थानायावसो बुजादों नोंलाय साला बिदिसो बुंबावदों नोङो हाबा जाजेननिफ्रायनो आङो दाबो दख'ना गांसेबो हायाखै नोङो दा दख'ना गांसे लानानै थां आं बिदि होनानै थाङा गैया बे मा सैमा अरलायबाय थादों हा नोंनि सालाया दासिमबो दख'ना गांसे होफैनो हायाखै थाखा थाइसे दांनो हायाखै आयै मोजां खोनाथारदोंहाय आइ दासो बुजिदों उन्दै उन्ला हाबा लाफैनानै सिगां नायग्रोनो रोङासै मा दं मा गैया हौवा मोनबाल'सो जायो होननानै साननानै थाबाय दाना मानि गाननाय जोमनायनि थाखाय आन्दायदों आंथ' जेबो मिथिखादारा बेफोरखौ आं लाखायामोनलै नै बिनि हाबा जानो होनबाय थानायावसो लादों आङो लाजिया मालायखौसो बरना होदों नोंनि ब्राब्रा होननायाव नोंखौ लानांदो आङो सोरहा लाजिनो रोङैफोर उन्दै हाबा जानानै हाबाब जाबायलै बिमा हाफां हा माथो दाउस्रि बाहा सिलायनाय बायदि दावराव जालायबाय थाखो बाहायलै हनै नोंसा मोजाङा थाखा फैसा गाननाय जोमनायनि दावराव जादों दखानखौ बायना होफैदिया माथो नोंलाय नोंनो लाखिग्राया नोंनो हाबाब आफा नोंबो जेबो खामायनो रोङा हा माखौथो दावराव जाबाय थाखो दासो हिनजाव लाखांनानैसो जाफ्लाबा जागोन नामा आफा गोरोन्थिया नोंनावबो दङलै नोंनि सामफ्रामबो जौ लोङै दावराव खालामबाय थानाय मोजां गियान सोना होयैयावनो लादों आङो लेखा फरानि फारसेथ' गोदोनिफ्रायनो जेबो गियान सोना होबोखायाखै नों आंनो जौखौ मारै लोंनांगौ मानसिफोरजों मारै नांलायनांगौ बेखौसो फोरोंबोदों गासिबो नोंनि दायजोब नोंनिनो जेथो नोंजोब गासिबो लाजिनो रोङा नों मोजां बादसालाया बिदि जागौमोन दानो उन्दै समाव हाबा लागौमोन लाजिनो रोङै इलि गासिबो आंनिल' दाय जाजोबथारखोब्रा बिमा बिफा थिगबासो फिसाफ्राबो थिग जायो मिथिबाय बेबो नंगौ खोथायालाय बिमा आंखौ बिदि खें खें दामबाय थाखाहाय ओरैबा आंना बिदिफ्रा गोबाथार जाहोदों आंखौ बिहामजो आइ दा बिख्लोआ गोबाब्लाबो संसाराव आगान होबायब्ला बिख्लो गोबाखौनो रोजा बिख्लो खालामनांसिगोन नों आइ बिखुनजोआ फंनैसो नोंनि फिसाया फंनैसो बुंबाबो बेखौ हजम खालामनो हानायनि सक्ति थानांसिगौहाय एसे एनै एफा एनैखौ संसाराव बुंजालायनांगौ एबा खोनासंनो हानायनि गोहो थानांसिगौ मानोना रायजो जानाय एसेग्राब इजि बाथ्रा नङा नोंसोर मोजां मोनलायबाय गोसोजों गोसो मिलायलायबाय जोंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया नाथाय दा नोङो हारसिंसोमोन सिख्ला समाव दा नोङो नोंनि फिसायजों गोथार जुलि जानानै आंनि हावरिया न'खराव जुदि फैखाबायब्ला बे आंनि हावरिया न'खरखौ नोङो गावनि आंगो न'खर साननानै दिनै रायजोखौ जानो हानांसिगोनहाय नंखायनो
आंखौथ' जेखियानो बुङा नाथाय नोंसोर सानै फिसाला आंनि फिसालाजों नों बिहामजो मोजां मथ' रायजो जालांदो आं बेखौनो आफा इसोरनाव कामना खालामो जाहाथे नोंसोर गोसो मोजां जालायनानै सय्ज गुन धैर्य गुना थानांसिगौलै आइ होमबाबो आफा आइया बाहायथारो सामफ्रामबो रायनायल' नोंनायालाय नंगौ बाथ्रायालाय सैथो नोंखौ दिनै सामफ्राय थांना नोंखौ